मैया जोंहा जोबथा थान्दै मेल दङमोन गोबां माखासे एजेन्डा दंबावोमोन समनि आंखाल गेवलां मेलखौ आरो जोंनि मानगोनां नखर मन्थ्रिफोरखौ बरायनांगौ बे हाबाफारिखौ बारहोनांगौनि थाखाय बयबो मुखुब जानानै थानायनि उनाव प्राय जोंनि सावरायखांनायनि उनाव जोंनि समा एसे माने थोस्लाबा जादों आरो जायनि थाखाय थान्दै मेलाव सावरायनायनि गेजेरजों बयनिबो मतामतनि गेजेरजों जोंनि जोबथा थान्दै मेल माखासे एजेन्डा इस्युखौ आरो लोगोसेनो दानि आथिखालनि कमिटिखौ सिफायनानै जोंनि संबिजित बायदि गोदान कमिटि दाफुंनाय बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय 1 दान जों सम लादों आरो बेखौ बयबो गनायथि होनानै मोनसे रिजोल्यूशन ड्र जादों 1 मासनि गेजेराव आथिखालनि कमिटिया भट जागोन निउ कमिटि फर्मेशन जागोन शक्तिशाली मोजां मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि केन्द्रीय कमिटि बा मिरु आफादखौ जोङो गोदानै मोनफिनगोन 1 दाननि गेजेराव बिनिखौ जोङो मोनसे मिजिं आरो आसा लानानै जोङो हाबा मावगोन आरो बयबो माहारि सिबिनाय माहारिबाद माहारिनि आदर्श बड'फानि आदर्शखौ लानानै माहारि दानायनि थाखाय हाबा मावलांगोन बिनि जोंनि मोन्थोर आरो बे मोन्थोरखौ लानानै जों हाबा मावगोन आं बेखिनिखौ फोरमायबाय जोबोद मोनसे गोजोनथाव आरो मोनसे मोजां थासारि भारतनि नखर मन्थ्रि मानगोनां अमित शाह बिथाङा 1 बाजियाव बेयाव सफैगोन हेलिकप्टारजों आरो हेलिकप्टारनिफ्राय जों बिथांखौ बरायगोन जोंनि बागुरुम्बा आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि मोसाखावरिनि गेजेरजों बिथाङा दाइसआव फैगोन आरो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनो बिथाङा बिबार बावगोन बिनि उनाव बिथांखौ जोङो मान बावगोन आरो बिनि उनाव आलासिफोरनि बिबुंथि जागोन दा भारतनि नखर मन्थ्रिया भारत उदांस्रिनि उनाव गिबि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुम्मायाव बाहागो लागोन एबसु गायसननायनि उनाव भारतनि नखर मन्थ्रिया जारिमिननि गिबि बेबायदि मोनसे थासारि बिथाङा बे गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै बिथाङा बाहागो लागोन आरो बेखायनो जों मोनसे आसा आरो मिजिं लानानै जोंनि हप्स एन्ड एसपिरेशन जोंनि जातीयताबा माहारिबाद माहारिनि आदर्श बड'फानि आदर्श लानानै खामानि मावनायनि बेलायाव जोङो जोंनि जि हारिनि थांना थानाय हारिनि जोंनि इयुन थासारिखौ जोङो मुलुग दरबारसिम भारतनि लेभेलसिम जों लांनो नागिरदों आरो 2 लाख सुबुङा दिनै बेयाव बाहागो लागोन रोजा रोजा रायजो राजाफ्रा दिनै बेयाव दायो बे समाव दोलो दोलो फैनानै बे पेन्डेलाव हाबफैगासिनो दङ मिजिंथिदों जोंनि हाबाफारिया इसुफोरनाव मोजाङै जाफुंगोन आरो बर' गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय मोनफ्रोमबो दफाया मानगोनां अमित शाह बिथांनि बाहागो लानायजों जिहेतु बिथांखौ जोङो धन्यबाद होनो लिंहरदों मान होनो लिंहरदों बिथांनि बाहागो लानायजों बे जाफुंसार महर मोनगोन आरो लामाया गेवलांसार जागोन बेनो जोंनि फोथायनाय आरो बे आसा आरो बिसासखौ लानानै जों हाबा मावगासिनो दं आरो हाबा मावलांगोन खालामाखै बयजोंबो सावरायनानै नैबे 1 दाननि गेजेराव जोंहा जे लास्ट डेलिगेट सिटिं जागोन बे डेलिगेट सिटिंआवनो जोङो बेखौ रोखा खालामगोन आरो बे डेलिगेट सिटिंआ गुबुन नामजों जानाय नङा दतमानि बड'फा फोथार 22 बोसोरसालिया जथुम्मानिनो मोनसे लास्ट एक्सटेनसन मोनसे डेलिगेट सिटिं जागोन बे एखे बिमुंजोंनो एखे परिबेसनि गेजेरजोंनो बे डेलिगेट सिटिंआव आद्रा थानाय जोंनि जिखिनि हाबाफारि बेखौ जों मावफुंगोन बेखौ जोङो केबिनेट जथुम्मायाव सावरायनानै सिद्धान्त लागोन एबसुनि मिरु केबिनेटआव आरो बिनि उनाव जों फोसावगोन आरो मोनसे कन्टिनिउल एटमस्फियार आरो गासैनिबो माने थांनाय फैनायनि सुबिदानि नोजोरखौ नायनानै जों मोजां जायगायाव बेखौ थिक खालामनानै लागोन गोजोन्थों।